लोगोफोर जोबोद दुखुनांथाव अरुणाचलाव बरफजों इन्डियान आर्मि थैदों। आङो दिनै बे इन्डियान आर्मि थैनायखौ लानानै बरफनि काहानि खोन्थानायदों। काश्मीरनि बरफनि काहानि, अरुणाचलनि बरफनि काहानि। बरफाव फौजिफोरा माबायदि खस्थ' भुगिनांगौ जायो आरो बे भिडिअखौ जाय फंबाय बिनानावमोना खोनासंजोबगोन मायबा मोनसेबाबो सोलोंनो मोनगोन होननानै आं आसा खालामो। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। आसा खालामो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना गावबा गावनि थांखिखौ होसोनानै खामानि मावगासिनो दङ होननानै। लोगोफोर, अरुणाचलाव जादों जाथाया 7 जन इन्डियान आर्मि बरफजों थैदों, नंगौना नङा? दिनै देशनि मानसिया सिभिल लाइफ, जायफोरा सिभिल लाइफआव थायो बैसोरो मा बरफखौ नायनो थाङो। गुलमार्गआव, लेह लादाखआव माने बरफ गोलैदों, अरुणाचलाव बरफ गोलैदों थ' बरफ नायनो थाङो, नंगौना नङा? गोबां मानसिया बरफखौ नायनो थाङो, बरफआव इन्जय खालामनो थाङो। नाथाय जों फौजि मानसिया मा बरफआव थांनानै बरफजों जुद्ध नांनानै जों बरफजों थैनो गोनांबो जायो मालाबा। जों माने सरकारनिफ्राय बरफआव फ्रियावनो थानो मोनो, नाथाय जों बरफजों थैनोबो गोनां जायो। आरो बरफआव जों माबायदि खस्थ' मोननो हायो। आं गिबियावनो बेखौ बुंदोंगोन, आं दिनै बरफआव बारा गोबाव साख्रि मावाखै, आं खम मावदों, 3 बोसोर मावदों आं बरफआव। नाथाय आं जाय जायगायाव दङमोन बै जायगायाव बरफआ हाइस्ट जानजायसे आरो हान्थुसेल' गोलैयोमोन। नाथाय आंनि लोगोफोर बा जोंनि बर' हारिनि गोबां फौजि मावनाय दङ, इन्डियान आर्मि दङ, सोरबा ग्लेसियाव थांनाय दङ, लेह लादाखआव थांनाय, अरुणाचल टपआव साख्रि मावनाय दङ, गोबां सिनियर दङ। आं बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो सेलुट होग्रोगोन। मानो होनोब्ला आं एसेबां टप बरफआव आं सार्भिस मावनो मोनाखै दिनैसिम। आं इसेल' बरफआव सार्भिस मावनो मोनबाय, नाथाय इसेल' बरफआवनो माबायदि खस्थ' आं बेखौसो बुंनो नागिरदों। लोगोफोर, जोङो गुलि बारुदजोंबो जुद्ध नांनो जेबो नंबावा। जों गुलि बारुदजोंबो ओरैबायदि जुद्ध नांनायाव माने एसेबां गिनो लागा गैबावा। गुलि बारुदजोंबो सेबावसो थाबोयो जों गुलि बारुदनि। बरफ गोलैनाय लोगो लोगो जोङो बरफजों माबायदि सेबाव थागोन। बरफआव ओरैबायदि खस्थ' भुगिनांगौ जायो। आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोन, जाय जायगायाव टप जायगायाव बरफ गोलैयो, जेरै काश्मीराव नगाम, गुलमार्ग आरो बै उरि टप माने गोबां टप जायगायाव आरोना। बैफोर जायगायाव अलरेडि नेटवर्क नांखाया, मबाइल फनानो सोलिखाया। मबाइल फनबो सोलिखाया, नों मबाइलजों फन रायलायनो मोनखाया न'आव। लेन्डलाइनजों 2 मिनिट 3 मिनिट मोनोबा मोनबाय, 2 सानथामजों खेबसे, बेबो हेल' होननायावनो दिन थाङो। बैनिफ्राय नोङो बरफ सिङाव दा बरफ गोलैबाय, फारसेथिं पाकिस्तान बर्डार, बरफबो गोलैबावबाय, फनबो मोना। दिनैनि दिनाव फंबाय बिनानावमोन, नोंसोरो 24 घन्टा मबाइलखौ नायालासिनो सानसे थानो हागोन ना? मबाइल नायालासिनो, सोरजोंबा मेसेज साट खालामालासिनो, फन रायलायालासिनो 24 घन्टा थानो हागोन ना? नाथाय दिनैनि दिनाव जोंनि देशआव दाबो दिनैबो फुंनिफ्राय हरनिफ्राय लानानै फौजिफोरा मा खालामदो? बरफ सिङाव अर सायै दङ। बरफ सिङाव दिनै जोंनि सिभिल मानसियाथ' बबाव 2 डिग्री 3 डिग्री 4 डिग्रीखौनो नुवाखै। 10-12 ना जोंनि आसामाव 2 डिग्रीयाव थानानै, माइनासखौ बुङाखै आं, 2 डिग्री 4 डिग्रीखौल' बुंबावदों आं। 2 आरो 4खौल' बुंबावदों। 2आव बेसेबां गोजाङो, 4आव बेसेबां गोजाङो बेखौनो नायबावनो हागोन, एसेबां खस्थ' मोनो। अब्ला बरफआव थानाय लोगो लोगो फंबायमोन, बरफआव मा खामानि मिथिबाय? नों बरफ गोलैनाय लोगो लोगो बरफआव नों जेसेबां जि गानो, जेसेबां मा गानो, बे जेबो खामानि होआ माइनासाव। नोंनि आथिङा गुसु जानानै सुहाबजोबना थैजोबो, हान्थुनिफ्राय गाहायथिं नोंनि आथिङा थैजोबो। नों उन्दुलांनो हाया। नोङो बे आथिंखौ मा खालामनांगोन? सानसेयाव खेबब्रै बा खेबबा 6 बार मा खालामनांगोन मिथिबाय? फुङाव दै दुंब्रुद लानानै संख्रि साफा दोननानै दैयाव बाल्थिङाव गासोम थानांगौ जायो। बेनिफ्रायसो नों जुथा मुजा गाननांगोन, अब्लासो नोंनि आथिङा थांखांगोन। बेनिफ्राय 10टासो बाजियाव सानफुआवबो खेबसे खालामनांगोन, बेलासिबो खालामनांगोन, मोनायावबो खालामनांगोन, हरावबो खालामनांगोन। नों आथिंखौ दैयाव गासोम थानो गोनां जायो। नङाबा नोंनि आथिङा मा जायो? आसिया गोज्जा जानानै गिदिर बुजोबनानै मा जायो? बे बेमारखौ फाहामनो हाया।
दानस'ना गारनो गोनां जायो आङो 9 नाम्बार जुथा गानोमोन दिनैनि दिनाव आं 10 नाम्बार जुथा गाननो गोनां जाबाय मानो आंनि आसिफोरा बुजोबनानै गिदिर गिदिर जाजोबना दङ फिसा जाफिनाखै सायो जुथायाव नांब्लानो सायो आंनि आसिया दा आसि फिसा फिसा जुथायाव नांब्लानो सायो बेनिखायनो आं 10 नाम्बार जुथा गाननो गोनां जाबाय नोङो आथिंखौ दै गुदुङाव सोमनानैसो नोंनि आथिंखौ नों फोथांफिनबाय थानांगोन दै गुदुङाव सोमनानै 10 मिनिट 15 मिनिट गाथबना लाबा मा नों थांखाङो आथिङा अब्लासो नोङो उन्दुलांनो हागोन बेनिफ्राय नों उन्दुनो गोनाङावबो मा खालामनांगोन नोङो उन्दुयैनि सिगां जुथाखौ खुनानै नों मा खालामनांगोन आथिंखौ सोमग्रोनांगोन सोमखांनानै नोंनाव ब्लेडार थायो दै गुदुं ग्लब ग्लब खालामनानै मा दै गुदुंखौ ब्लेडाराव सोनानै नोंनि कम्बल सिङाव आथिङाव गाना उन्दुनांगोन नों अब्लासो उन्दुलांनो हागोन ओरैबायदि दुखुनांथाव बरफनि काहानि आं एसेल' बुंगोन बारा बुङा बेनिफ्राय आरो मा दाथ' नों बरफ गोलैजोब्बाय दैखौ बबेनि मोननांगोन नोङो दैखौ बबेनिफ्राय मोनलांगोन नोङो पाइपजों दै लाबोमोन जेनेबा काश्मीराव दैनि प्रब्लेम गैया जेरावबो दै दङ नाथाय बरफ गोलैबा दैयाबो बन्द जाजोबो पाइपजोंथ' दै फैनाय नङा सिथाबजोबनानै बरफआ हाबजोबना बुसानो अब्ला नोङो बाल्थिंसे बरफ फुदुङो नों दा बाल्थिंसे बरफआव बेसेबां दै गयो सानदों नोंसोरो बाल्थिंसे बरफआव गिलाससेल' दै ओंखारो आरो बरफआव थानानै माखौ जागोन बरफआवथ' जेबो लांनो हाया एनि टाइम बरफ गोलैबाय थायो माखौ जागोन मबाइल नायनो मोना फन रायलायनो मोना ओरैबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों थानांगौ जायो बरफजों जुद्ध नांनो गोनां जायो उन्दुनाय सोरबा थैलाङो उन्दुनाय मानो होनोब्ला सुहाबजोबनानै मानसिया उन्दुनाय थैलाङो फात्ता मोना बेनिखायनो आङो आंनि उन्दै फंबायमोनखौ मानो बुजायो आं मानि थाखाय बुजायो फंबायमोन नोंसोरखौ उन्दैयावनो खामानि माव बिब्दि होननानै आं नोंसोरखौ बुङाखै फौजियाव साख्रि मावनाङा फौजि खारनाङा फौजि मावनाङा आं बिब्दि बुङाखै आं नोंसोरखौ मानो थाखाय बुजायो दिनैसिम आं दिनै मानो बुजायबोगासिनो दं नोंसोरखौ फंबाय टाइम वेस्ट खालामनाङा बिमा बिफानि बाथ्राफोरखौ ला सोरबा बिमा बिफाया गोबां मोजां बुङो बैसोरनि बाथ्राफोरखौ खोनासं खामानि माव टाइम वेस्ट खालामनाङा फाल्थु खामानियाव फाल्थु दिनाव गिदिंनानै टाइम वेस्ट खालामनाय सम गैया नालाय जायफोरा थाखा फैसा दङ बिमा बिफाया बैसोरनि फिसाफोराथ' खालामगोन जों बेखौ जेबो बुंनो जायफोरा गैया जायफोर गथ' गथाया जायफोर सेंग्राफोरा बिमा बिफाया न'आव जेबो गैया सोरहाबा 2 बिगा दङ 3 बिगा दङ हाजिरा मावनानै जादों फिसालाया मा मावनांगोन नोंथ' मिथिखागौ आंनि आइ आफाया जेबो गैया आंथ' माबा मोनसे मावखानांगोन नों मिथिखागौ अब्ला नों सेंग्रा समावनो उन्दै समावनो मावनानै ला बोरायबालाय बबाव मावनो हानो नंगौना नङा बेनिखायनो आं सानफ्रोमबो बुङो आंनि उन्दै फंबायमोन गासैबो खामानियानो उन्दै समाव देरनानै नङा सब खामानियानो उन्दै समावनो नों मावनो रोंनांगोन उन्दै समावनो मावना लानांगोन नंगौना नङा नों दा उन्दै समावनो हाबा जायोबा मा जागोन थाइसेबो थाखा गैयालासिनो हाबा जाबा मा जागोन अब्ला नों फैसा 2 लाख 3 लाखबाबो आरजिग्रो खस्थ' खालामनानै बेनिफ्राय नों हाबा बायबाबो खामानि होगोन बे 2 लाख 3 लाखआबो नंगौना नङा सोरबाया 10,000बो गैया बेजोंनो हाबा जायो बेनिखायनो आं सानफ्रोमबो बुङो लाइफआव थांनानै थानोब्ला गावनि जिबनखौ बुजिग्रोनांगोन जाय गथ'आ गावनि जिउखौ बुजिगोन बे गथ'आ लाइफआव आरामसे थांनानै थानो हागोन आरो जाय मानसिया गावनि जिउखौ बुजिया बे मानसिया मा जागोन आरो न'आव जेबोआनो गैया नों बेखौ बुजिनांगोन आं मा मावनांगोन आंनिया फरायनाया मोजां नङा आं मा मावनांगोन बुजिनांगोन माबा मोनसेबा मावनांगोन नों खामायनांगोन पार डे गोबां खामानि दं दिनैनि दिनाव मावबानो 300-400 मोनो पार डे बेखौनो नों 200 दोननानैबाबो 100 जानांगोन बेफोरबायदि बेनिखायनो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं सानफ्रोमबो बुजायो दिनै नोंसोरनो नुबाय बरफजों माबायदि थैयो जों नुबाय बरफआव थानानै उन्दुनाय बरफनि गुसुजोंनो थैलांनाय जों नुबाय अब्ला नाया मानो दुखु नंला नङा बरफजों जुद्ध नांनाया बरफआव थानानै जिउ खुंनाया मबाइल गैयालासिनो फेमिलिजों जेबो खबर मोना बिमा बिफा खबर मोना सोरनियाबा बिमा बिफाया थैलांलायलाङो थैखांनासो साननि उनाव खबर मोनो बिब्दि होननानै नोंसोर गिनाङा फौजिनि लाइफखौ नोंसोर गिनाङा फौजियाव फै वेलकाम आं फौजि साख्रि मावो होननासो बुंखायो माबा मोनसे सोलोंनो मोनगोन फौजियाव फैयोब्ला फौजि साख्रि मोनोबा माबा मोनसे सोलोंनो मोनगोन आरो फौजियाव सोर साख्रि मावो जेसेबां फौजियाव साख्रि मावो गोरिब न'खरनि नंगौना नङा अफिसारफोराल' बिराद धोनि न'खरनि जायफोरा अफिसार ओरैबायदि धोनि ओरैबायदि माने धोनि न'खरनि फिसाफोरा अफिसार
जोंफोर बैसोरनि सिगाङाव जेबोआनो नङा बेनिखायनो जों दिनै फौजिखौ माने जों हाजार खस्थ'बाबो खस्थ' बायदि मोना बैसोरखौ नुनानैनो गोबां सोलोंनो मोनो बेनिखायनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन उन्दै समावनो मोजां खामानि माव फराय टाइम वेस्ट खालामना अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द